Hello guys, biangni urjun bodo vlog channel awan saka boy ko bubaran tabai to guys dini video kan channel lang baca deh dini ang nei da skarbai ang apa sabar na laga per apung ni 5 am jadeh gitu da buka फैबाय थादों मा बुंनो लोगोफोर अखायानो अखा फैबाय दायो जेरावबो थांनो हाया जायो माने बेरायनोबो मानोबो थांनो हाया जायो लोगोफोर दा गाइसमोन दिनै दा बानायगोन मोजाङै भिडिअ बानायगोन दा लोगोफोर सिनायलांबाय था भिडिअखौ आरो दिनैनि भिडिअखौ नोंसोरो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब शेयार खालामनानै लाइक खालामनानै तो गाइस भिडिअखौ नायलांबाय था Bagi harus sekarang ini enggak? Ayo habat isiman gue udah hagli like sekarang sekali jangan ini dong ya tol iman udah ya nabi lega ber udah gubu udah ya na guys mana kan nih karena ukan ini lega ber pura ukarna ayo betul dan ayo ukan agar karena gaya mana हायबाय थाखाय पुरा गारनो रोंखायोसै आरो ना अखायाबो गासिमोन दाहाय ओके sekarang nih bapak sekarang iman gumun bini nama hah cele mana sekarang itu nengah kali tapi sekarang nengah itu gumun bini ibdi ayo harap pergi babri jangan yo sekarang kamu mode cele दा लोगोफोर दा आङो भिडिअखौ एसेबां गोलाव खालामनो सानाखै गायगासिनो नै सिनायनागोन पुरा बिदिबो अखायानो अखा पुरा लोमजोबो गायगासिनो पुरा मा होनगोन बेखौ बोथोरा दा माबाना अखा बोथोर नालाय दा दै बाना एसे लोमफैयो आरो नैबे जायगाथिं दा बेफोर नैबे जायगाया लोमाखै दायो नागिरनो बेफोरो जायगाया लोमो आरो ना मा होनगोन दैसाफोरथ' गैया खाथियाव थेवबो लोमजायो अखा बुरजा हायोबोला दा नोंसोर नायलांबाय था माबायदि जादों लामाफोरखौ आं नोंसोरनो दिन्थिनो नायलांबाय नोंसोर नै लोगोफोर पुरा लामाया अखाजोंनो माबायदि जाजोबखो नायनो हागोन नै पुरा बिथिंनो मोजांबो जायो बोरैबा अखा फैबोला ओमफ्राय दा कलेज बायदिसिनाया थांनोसै एसे दिगदार जायो माने लोगोफोर नै दा आङो साथा लानानै बाहेरायाव हायदों आरो बाय अखा बोथोरबाथाय रावबो थाखाया लामायाव नै पुरा लामायाव थाखाया आरो ना रावबो थाखाया बिथिं लामाया दा मोजां जाबोगासिनो जोंनिथिंबो दा नैबेनि दै दंग' बेनो बेखौ जोंथिंहाय दा बे लोमनानै इथिंबो थाङो दैया इथिं नै माइ बायदिसिनाफोरखौथ' नायनो हागोन जि मोजां नुयो लोगोफोर दाबायदि टाइमाव नायनो हागोन दा गाइस नै बेखौ मा बुङो नै बेवहाय जोबोद ना थायो लोगोफोर मानो होनबा बे दैया एसे इथिंजाय एसे बिलोनिफ्राय फैयो नालाय बेथिंजाय ना मोनो आरो ना लोगोफोर नैयावहाय नायनो बोथोरानो गाइसमोन मा बुंबावनो बेरायथावा थांथावा सोलो मा बुंगोन लोगोफोर दा आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय लोगोफोर आरो लोगो मोनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअ गाइस बाय बाय